बेमारियाखौ नुखाबाय नै बे गुमैयानो दिनैहाय बियो जेबो मावनो हालिया दायो जेब्ला समसिम ट्रिटमेन्टआ कमप्लिट जाया होमब्ला समसिम बिनि देहाया ओरैनो थागोन। हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चम्पापि ब्लगआव गासैखौबो फरायनाय थाबाय। लोगोफोर दिनै आङो सासे गुमै दं बिराद गिदिर जब्रा जानानै दङ लोगोफोर। दिनैहाय नोंसोरो बे भिडिअखौ नायलांदो जायफोरनाखि इन्टारेस्ट दङ। दिनै न'खरनि गिरिजोंहाय आं रायज्लायनो फैदों। दिनै न'खरनि गिरि आंखौ लिंहरनायखाय इनभाइट खालामनायखाय आं फैदों। दिनै आं बिसोरजों रायज्लायगोन दिनै मा बेमारनि थाखायहाय नोंसोरजों शेयार खालामनो नागिरदों। दिनैहाय बे खोथाखौ लानानै आं रायज्लायगोन। अननानै नोंसोर भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबानो जाबाय भिडिअखौहाय। आं नोंसोरनो पेसेन्टखौबो देखायगोन दिनै बिनि कन्डिसना मा, दिनै मा बेमारनि थाखाय एथ' खस्थ' भुगिनानै दङ। दिनै एसे हेल्प नांगौ जानानै दङ लोगोफोर। दिनै नोंसोर हेल्प खालामब्ला एबा जों हेल्प खालामोब्ला हयथ' बिनि जिबना थांनानै थागोन। दिनै आसा खालामो नोंसोर बयबो बे भिडिअखौ नायगोन होननानैहाय। दिनैहाय बिसिनि न'खराव बिराद खस्थ' जानानै दङ, थाखा फैसानि अभाब जानानै दङ। दिनैहाय बैसोआबो बांद्राय जायाखै नाथाय बेमारनि थाखायनो बेफोरबायदि अबस्था जानानै दङ लोगोफोर। नोंसोरो अनोब्ला दिनै रायजोफ्रा अनोब्ला बेयो गोबाव थांनानै थागोन। बिनिखायनो नोंसिनि सहाय नांगौ। जोङो बयबो थाइफा थाइनै जि हायो सहाय होलायोब्ला दिनैहाय बिनि ट्रिटमेन्टआ मोजां जागोन। दिनैहाय डक्टर बुंनाय बायदिनो डक्टरा बुंदों जेनेबा मोजां ट्रिटमेन्ट होयो लायोब्ला हामगोन। नाथाय थाखा फैसानि दिनै खस्थ' जानायनि थाखायहाय दिनैहाय बिसोरो मोजां सिकित्सा लानो हायाखै। स' आं गारजेनजोंनो रायज्लायगोन दिनै जाय आब' न'खरनि बिगोमा बेजोंनो आं रायज्लायहोगोन। दिनैहाय आं भिडिअ'आवहाय लाबोगोन लोगोफोर। नोंसोरो नुखाबाय नै बिसोर बे आब' आरो गुमै बे बेमारियाबो खाथियावनो दंखायो। दिनैहाय नोंसोरो खोनासंनानै लादो दिनै मा बेमार जायामोन, मा बेमारावहाय बिसोरो एथ' खस्थ' जाबोनांगासिनो दङ। दिनै दाहायबोबाय दिनै बोसोरनै जाबाय लोगोफोर। नाथाय दिनै कमप्लिट किउर हामाखै। थाखा फैसा अबस्था गैयिनि थाखायहाय दिनैहाय गेजेर ससेयावहाय गेप थानो गोनां जादों लोगोफोर। स' बिनिखायनो नोंसोरनाव बयनावबो जोंनि बर' माहारिफोरनाव रायजो राजाफोरनाव खावलायदों अननानै नोंसोरो बयबो बे भिडिअखौ नाय स्किप खालामालासिनो। दिनैहाय बे जायगायानो जाहैबाय माबा चिरां डिस्ट्रिक्ट गोग्लैयो बियो मोनसे आइलेण्ड जायगा। दिनैहाय बे जायगायावहाय बे जाथाया जादों। दिनै गुमैनि बेरामानो जाहैबाय केन्सार ना। आंनि मुङा निर्मला नार्जारि। आं औगुरि गामिनि चिरां जिल्लानि। दा गोबाव समनिफ्राय बेमार जानानै दं। बोसोरनै जाबाय। दा गुवाहाटि मेडिकेल कलेज केन्सार हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लागासिनो दंमोन। दा ट्रिटमेन्ट लानाया थाखा फैसानि गोबां जाहोनावहाय दा थाथ'नांनायनि जाहोनावहाय ट्रिटमेन्ट लानो हायासै जाहैबाय। ट्रिटमेन्ट लानो हायासै। बेनिखायनो दा रायजोफोरखौ खावलायनो थाबाय। दा डाक्टारा लिंहरगासिनो दं थाखा फैसा गैयिनि थाखायहाय थांनो हायाखै। बेनिखायनो खावलायनाय थाबाय थाइसे थाइनै जाहाथे अनसुंथाइ मोननो थाखाय आं खावलायनाय थाबाय। दे आं बिनिनो बिब' रायजो राजाफोर जाकब नार्जारिनिनो। बेबो थांनानै थानो थाखाय एसे गोसो दङ। गावनि ट्रिटमेन्टखौ लाबावनो थाखाय। आरो बिनि फिसा फिसौ दङ साथाम। सानै हौवासा सासे हिनजावसा दा कलेजाव फरायगासिनो दङ। बिनि थाखायहाय फिसा फिसौनि फरायनायफ्राबो एसे माबा जानानै दङ। बे बेमारा आंनि फंबाया केन्सार जानानै दङ। रायजो राजाफोरनि सिगाङाव आं थाइसे थाइनै जि हायो बिब' जानानै खावलायहरनो आरो रायजो राजाफोर। नै लोगोफोर आं दा न'खरावनो फैदों। बिसिनि न'खरावनो गुमैनि न'खराव। दिनैहाय आं रिपर्टखौबो नायदों। बियो केन्सारानो गोदोनानि केन्सार, थ्रट केन्सार। सिगांहाय अपारेसन खालामखांबाय, केम'बो लाखांबाय। नाथाय दिनै थाखा फैसा अबस्था गैयिनि थाखायहाय कमप्लिट लाजोबनो हायासै। दा बिराद दुखुनांथाव। दायो देहाया एसे गाज्रिसिन जानानै दङ। दा बिसोर आरो सिकित्सा लानो थाखायहाय दिनैहाय बिसोरो लानांगौ सिकित्सा लानांगौ। मानो होनोब्ला दिनै डक्टराथ' बुंदोंमोन माने बांद्राय सिरियास नङा होननानै। बिनि थाखायनो माने बिदिनो सेकेन्ड स्टेजफोर जानानै दङ। बिनि थाखायनो अननानै बयबो मदद खालामोब्ला मोजां जागौ। मानो होनोब्ला बिदिनो सेकेन्ड स्टेजफ्रा हयथ' हामनोबो हागौ। दिनैहाय मोनथिगौ केन्साराव एन्सार गैया। नाथाय दिनैहाय नोंसोरनि अननाय मोनोब्ला दिनै थाइसे थाइनै सोरबाफोर हेफाजाब हरोब्ला बिनि बेरामा हामगोन। दिनैहाय अपारेसनथ' खालामखांबाय नाथाय एसे ट्रिटमेन्ट लानो गोनां दंबावो। दिनैहाय बे ट्रिटमेन्टखौ लानो हायाखै। दिनै रायजो राजाफ्रा अननानै बयबो सहाय खालामदो बे गुमैनि थाखायहाय। जों बयबो सहाय खालामोब्ला थाइसे थाइनै हरोब्ला बे न'खराव
दिनैहाय निस्सय मोजां न'खर फैफिनगोन। दिनैहाय डक्टरनाव बिसोरो लांनो नागिरबावदों। दिनैहाय गुवाहाटियावहाय ट्रिटमेन्ट लागासिनो दंखायो, नाथाय एसे गेजेरावहाय गेप जादों, नाथाय आरो दा बिसोरो लांफिनबावगोन। दिनै डक्टरनि होनहरनाय बायदि बिसोरो थांफिनबावगोन। अननानै बयबो सहाय खालामदो। दिनै बिसोरो गारनाय बायदि गारबोबाय, नाथाय दा न'खराव अबस्था गैलिया जेबो। दिनै गथ' गथायफोरबो फरायनाय दङ। दिनैहाय बिसोरनोबो थाखा फैसा हरनांगौ। स' बिनि थाखायनो दिनै रायजोफोरखौ खावलायनाय जादों लोगोफोर। बेमारियाखौ नुखाबाय नै बे गुमैयानो। दिनैहाय बियो जेबो मावनो हालिया दायो। जेब्ला समसिम ट्रिटमेन्टआ कमप्लिट जाया होमब्ला समसिम बिनि देहाया ओरैनो थागोन। दिनै बुंनो हाया ट्रिटमेन्ट लायाब्ला दिनै मा जागोन, नाथाय नोंसिनि अननाय मोनोब्ला बियो थांनानै थागोन लोगोफोर। दिनै हां लानो हायाखै, जानो लोंनो थाखाय खस्थ' जादों। गोदोनाफ्रा नै एसे जेबो खुदै हारि मलमनो हाया जादों दायो। अबस्थाया एसे गाज्रियानो लोगोफोर। स' बिनि थाखायनो बयखौबो आं खावलायनाय जायो आरो। जायखिया आङो एकाउन्ट नाम्बारखौहाय आंनि माबायाव होखागोन, आंनि बे चेनेलावनो होखागोन। अननानै नोंसोरो बे एकाउन्टआवनो दिनै जि हायो थाइसे थाइनै जोंनि बर' फिसाफ्रा एबा बर' माहारिफ्रा दिनै हेफाजाब होयोब्ला दिनै निस्सय बे गुमैया थांनानै थागोन। दिनै बिसिनि एकाउन्ट नाम्बारखौनो आं होनाय जागोन। अननानै नोंसोरो बे एकाउन्ट नाम्बारावहाय सोनानै हरबानो जाबाय। दिनैहाय आंनि बे लिंकआवहायनो नोंसोरो नुखागोन। नोंसोरो बेसिबां हायो शेयार खालाम लोगोफोर। दिनै जाहाथे जोंनि बर'फ्रा मोननानैहाय जोङो बिदिनो सहाय होलायनो हानाय बायदि जोंनि बर' फिसाफोरनोहाय। हामबायसै लोगोफोर, गोजोननाय थाबाय। आसा खालामो नोंसोरो निस्सय बे भिडिअखौहाय शेयार खालामगोन होननानैहाय। हामबायसै।